गोसोखांलाबाय थाखोब्रा फैथाबनो दाबो जेबोआनो जायाखै हा बेरायनो फैदों नै मेंबाय हा मेंजोब्बाय दङब्रा गोबांनो गोबां भगबान दङ हा औ अन्थाइनि गोजाब्रा बे गासिबो लागायना दोनजोबनाय बरियानो मोजां बोर बिखादे नै ओरैजायनिखौ नायदो नैलाय ओरैजायबो दं मन्दिर नै ओरैजाय गोबां दङ ओरैजाय गोजौआवबो दा जेबो नङा बहुद दंबावोसो दखानाव मोनगोन मोनब्रै ना मोनबा दखान दंबावोसो ओंखायनोथ' बयबो लुबैगोन दा ना ओरै जोंनि गामि हायेन ओरै मन्दिर बे माबानिसो इउनियननि लामासो बियो गावसोर बैथिं ओंखारहैयो नैबे बे साजों ओरै गाखोलांगोन आरोना जों दा ओरैजाय बरियानो आसोल गोजौखौ नुहुरबावाखैसो दा नै नायदो बैनिफ्राय ओंखारबाय बै गारि सालायना थांनायनिफ्राय बरियानो लामाखौ नायदो नै लामाया अ गाखोबाय एबार हाजोआव थांगासिनो दं माखासेया हागोन ना हाया नायनि हा मेंबाय ना मेङाखै मोजांसो ना फुरा ओरै हायोना नै गामि ओनसोल दिनै अखा हायाखैना बेखायनो बरिया नुदों बरिया गाखोनो बरिया नांदों ना औ बरिया नुखायोना जायगाखौ होद दा जिरायबाय नामा ए जेबोआनो जायाखै अखा हानायखाय दिनै दखाना बन्दलै बेयावबो दखान दंमोन मा नोंबो जिरायबाय हा नंगौ थ' दे टाइम खारलायलायो बाजैना सेलफि टाइम आंलाय मा बानायलायबायनांगौ है मा जिरायनोथ' गोजौथार जेबोआनो जायाखै गाखोदों हाजो फुरा अफर गया अभी 2 किलोमीटर है ओ, पक्का 2 किलोमीटर गाखोबावनांगौ
गाखोबोबाय बिसोर ओंखारलांबाय हनै मालाय मोख्रा दं बेयाव बिरादनो माबा जिरायला जोब्बायसो थ' नैबेथ' हाग्रा गोजासो गासिबो लामाया नायना लादो नै फुरा हाग्रा बिसिनि उन थांजायो नामाब्रा फै थाब फै गोसोखांलाबाय थागोब्रा फै थाबनो दाबो जेबानो जायाखै हा गनांगौलै मेजेमबो सम बरियासो जायोलै हायो फै गाखोबो हायो जेननायाव गैया आदि थालां इयावनो बेखायनोथ' आदि थालां हा मारै गाखोबाय बोरायाथ' बाथौ जानो हाया खोमा बाथौआसो बोराय थाबायबो सुंदरिया जल्दी आ जाओ ये भी इतना बड़ा पत्थर है देखो आजा काश्मीरनि आपेल बायदिलै साइसआ मोनालै दानो मोना ओरैसो थांबावसिगोन नै लामाया नायदो नै फुरा फुरि बे जाहैबाय बै गोजौ गाखोलांनांगौ हैयाव नायलांदो नै हान्थुआ बुङो थाबाय नोंसोर हमथायोबालाय बोरै थांनांगौ जाखो ना बे लामा मन्दिर नै बे फुरा मन्दिर बेनिफ्राय दै लाङो हा मा जाखो हास मा फुगारलायनांगौलाय ha should not allowed फैजो मन्दिरावल'सो एलाव गैया बे रडसो बरिया दिनैनि हैद मोख्रा थानाय जायगायाव मोनबावाखैसो फुरा हाजोनि मन्दिराव गाखोगासिनो
ओरैबो थांगासिनो दं नै हा अ मोनसे मोनसे हगारबाय थानांगौ बरिया आच्छा नारखोना हो लोगोफोर बै सोमखोर सोमखोर नुहुरनाय गामियाना बे आंनि गामि बै बोरसि दैमा बारनायनि आगैलायसारि गामि ओमफ्राय ओरै खावसारि गामि ओमफ्राय ओरै थाइगिरगुरि ओरै थेङाजारुनि ओरै हाल्दिबारि ओरै थाइसौगुरि ओरैजाय एयारपर्ट गासिबो हलंगि ओमफ्राय दा ओरैजाय नायदो नैबे गोजौ गाखोलांनांगौ बे गोजौआव जों दा इटानगर गाखोदों नोगोदबा मेंखाबाय बेंगलरनि इटानगर जोंना बेंगलरनि इटानगर आधा किल'मिटार 2 किल'मिटारनि खमावनो गैया दाबो मा लावलाय लांखोलै गाखोनायालाय गोलाव गोलाव जालाय लांखो हा गोलोमदै गजोबखाबाय चलो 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 ये है रास्ता मंदिर जाने का चलो मागोन का सभी का याद करा दिया था बस चल बिदि बा जायो नामा दा फैनांगौ दंफैलाय टेनसन गैया हा ओइ क्वार्टार मोननै लोंनानै उन्दुबानो बेदलागब जेबो हां लानो दरखार गैया नायदो नै बरिया मन्दिरा गमाराखैना नों गोलोमदै बारा गोलोमदै रोङा जोङो जों आरो गोलोमदै जोब्बाय हा हाला गैलालै हालानो नायदो नै साइसआ होख्लायलांदों मालाय जावैसोआ बादोलै बेयाव दखान दं बेयाव बिरानि दखान दं बेयाव नै मोख्राया ले ले बनाना ले हाँ खाओ खाओ और चाहिए हाँ हे और बनाना चाहिए ना इतना ही चाहिए हाँ अच्छा बाबा केला खाओ नहीं उधर है क्या उसको एक देगा उसको दे दिया उसको एक देगा वो छोटा वाला है ले खाओ चल अंदर है उधर आ रहा है देखो बनाना का आवाज सुन रहे आ रहा है आजा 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 ले आजा हाँ ले
Đây bác. Nih. Goजौ गाखोलांबाय स्टिं बथलसे दंमोन एसेल' लोंदोंमोन लानानै थांबाय हाय नै गोजौ गाखोनानै थाहैबाय साला सुवादा डाबल लायोलै बेयाव नै ओरैबो दङ नै फुरा गाखोलांथारनांगौ इमान से बच्चा है माँ है बाबा है सब कुछ है दादी माँ भी है सब कुछ है चलो और कैसा चलता है देखो देखो चल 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 निकलो निकलो हाँ वो डांडा ढूंढ रहे गाखोबोगासिनो दङ गोलोमदै गजोबखाबाय आरोना चल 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 लोग जाते आराम से फुरा गाखोगासिनो आरोना मेंनायाबो गोबां मेंखाबाय गोबां मेंबाय जा बरिया बार नांदों फैगासिनो दं नुहांबाय मोनफैबाय नै दिनै बन्द बियो दाख्लै गुमैया बेयावनो फुजा खालामदोंमोन बेयावनो बै गिदिराव नङा मोनसेया बैयावसो दे थां दे औ जुथा गानना थांना बेयाव लोगोफ्रा थांजोबोलै आंना बरिया भिउ पइन्ट नान्दी हिल गोजौ गाखोबोगासिनो दं ओंखारबोगासिनो दं
दाख्लै जों बेनिफ्राय थांफिनदों ना थांथाराखैना जों गोजौआव बरिया ना गाखोनाया बरिया दा हा सिलुरा हायालै बिसोर फैनो बरियाबा नुखादों हाँ वो मेरा रूम का साइड रूम खाली है 1 BHK जाके देखो 8,000 होगा साइड मेरा रूम अभी बहुत दूर में हूँ घर से 75 किलोमीटर हाँ मैं उस दिन तुमको जो बाइक से तुम मेरे को आके लेके गया था ना ड्यूटी में वही साइड में आता हूँ मोजां भिउ पॉइंट गेट में डाला हुआ है टूल गोजौ बरियानो बेसे गोजान दंबावो फाइनालि मोनसिगोन लोगोफोर मन्दिरखौ आधा किल'मिटार दंबावो गाखोलांगासिनो दङ आधा किल'मिटार हा फाइनालि मोनहैसिगोन आरोना ग्रं ग्रं गाहायनिफ्राय गाखोबाय आरोना फुरा फुरि दिनै बुनो ए आइया ओइ बन खालामनांलै फैयै फैयै मोनफैबाय नै बेयाव दङ दा मन्दिर दंखोमालै दंखोमा दैनि माबासै बियो दैनि सुरंग दै लांनाय अन्थाइनिफ्राय फैनाय दै मा जाखो हा मोनखासिगोनथ' ओंखारनायाव बरिया मोनदोंना नै ग्रुं होनबायानो हा ग्रुं होनबायानो अखाया हा क्वार्टार मोननै लाङाबा जालालै दिनै अखासो आंखोल' सिगां गंसेमा थांनांसिगोनलै हा मा जाखो अंकल भी अभी जाएगा दैखौ लोंनांगोन आंबो नायनाङालै